I made her in my life. जेखौ आं सानदोंमोन आरो बुजिदोंमोन बेनि गासैबो उल्था जालांजोबगोन आं बेखौ माब्लाबाबो सानफेराखैमोन। आंनि मेगन नोजोरावनो बेसेबांदि समायना बुंजोबनो हाया। बे न'आव माबा नङा माबा दंखाथारो। रिथा, आहा नोंनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनायनि जेबो सम गैया। मा खालामनो नोंथां? एज ए मेम्बार अफ आसाम टुरिजम डेभेलपमेन्ट कर्परेसन आंहा बे न'आव रेस्टुरेन्ट खुलिनायनिसो थांखि दंथारो। जानांगौ नों बे न'आव खामानि मावनायाथ' जोबोर गोबाव जाबायना। बाबा जुदि आं दै दांनो मोनाबा आं माबोरै दुगैगोन? जागायजेनबाय। थैनि बोहैनाया जागायजेनबाय। सोर नों? सोर?